खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय दाउस्रि हाब्रां इक' टुरिज्म आरो पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवगोन गोदान बोसोर 2026 मायथाइया खाथिनिफ्राय खाथियाव सौफैनाय लोगो लोगो गोदान बोसोर बरायनो आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनो जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनदोंसै बेबायदिनो चिरां जिल्लानि देवस्रियाव गोदानै बेखेवजानो गोनां दाउस्रि हाब्रां पिकनिक स्पट थावनियाव भुटाननि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेरायफैनायखौ नुनो मोनदों। नैथि खौराङाव दङ दैफ्रुट वाटारमिलन आबादजों रांखान्थिनि बिप्लब राङारि बिथिङाव गोख्रों बेरगावनि बिनेश्वर बापन रातल आकाश बिथांमोना लाइमोनफोरनो मोजां बिदिन्थि दिन्थिदों बैसोमुथि बिमायानो खाबुफोरखौ बयनोबो होदों नाथाय खाफालनि गोलोमदैखौ बैसोमुथिनि बिखायाव गारनो बयबो फावसायो नाथाय जय जवान जय किसान बे मोन्थोरजोंनो आवगायदों बेरगावनि लाइमोन सेंग्रा आबादारिफोरा उदालगुरि जिल्लानि बेरगावआव दैफ्रुट आबाद खालामनानै राङारि बिथिंखौ गोख्रों खालामनो आवगायदों बिनेश्वर बाग्लारि बापन बर' रातुल कसारी आकाश बर' बिथांमोना बारग'लांनाय बोसोरफोराव खालामनाय बादिनो देग्लायबो जयैनो 36 बिगा हायाव दैफ्रुटनि आबाद खालामदों। थामथि खौराङाव दङ दतमा एलएसिनि सा 22,899 आइजोफोरा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान सुंद'यै MMUA बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांखौ मोनफुंनो हाबाय। मैया क'क्राझार जिल्लानि दतमायाव 10,000 रांनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ सांग्रां जा गामि ओनसोलाव मोसौ सिखावनि उदखार बिलाथि गारिजों सिखाव खावनाय जाथाया चिरां जिल्लानि सामथाइबारियाव सोमजिदों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि गुरुबासा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय सथ' सामथाइबारियाव मानै मोसौखौ सोनानै लाबोनाय गंसे गारिया बाइकखौ सौख्लायलांदों। जाउनाव सौख्लायजानाय बाइकनि बिगोमा आरो ओनसोलनि थागिबिफोरा गारिखौ हमनो हायो नाथाय हमनो मोननाय गारियाव मानै खावनाय मोसौखौ हमनो हादों। मोसौ खावनाय गारिया AS01 AM 5121 नम्बरनि होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ मैयानिफ्राय रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय बेखेवनानै होबाय भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनाय थांखिजों बे समाव रायजोनि बायदि लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव सुबुंनि होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ गसाइगावनि बनगाव गामिनि जोहोलाव सान्थनाथ बसुमतारीनि मांखरसालिखौ फोसाबदों। 1961 मायथाइनि 14 एप्रिल दानाव जोनोम मोननाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बनगाव गामिनि रुंसारि लाइचरन बसुमतारी आरो थेले बसुमतारीनि फिसाज्ला गोहोगोरा रुंसारि सान्थनाथ बसुमतारीनि मांखरसालिखौ फोसाबनानै होयो MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा। सान्थनाथ बसुमतारीनि गोहोनि थाखायनो बिनि मुंखौ गलदं एबा गान्दा खुंगुर होननानैबो गाबज्रिनाय जायोमोन। मख'नो गोनांदि गलदं एबा गान्दा खुंगुर बसुमतारीया मुंदांखा गोहोगोरा आरो जौस्रां देरस्रां 7 फुट 2 इंसि गोजौ गलदंआ हारसिङैनो 2 कुइन्टेलनिबो बारा लिरथाय दैखांनो हानाय गोहोगोरामोन। बर'नि बेबादि गोहोगोरा जोहोलावखौ बयबो सिनायनांगौ बिथांनि जिउ जारिमिनखौ मोनथिनांगौनि थाखाय MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा गावनो खरसा खालामनानै गलदंनि मांखरखौ फोसाबनानै मैया बेखेवनानै होयो। गसाइगाव जिल्ला BPFनि आफादगिरि सभाराम बसुमतारी बिथाङा मांखरसालिखौ बेखेवनानै होयो। लोगोसे बर'नि फिसा गोहोगोरा गलदं आरो गायदे बिथांमोननि गोसोखांथि आरो जिउ जारिमिनखौ बयबो दावबायारिफोरा मोनथिनो हानाय बादि BPF सरकारा गथ'साफोरनि पार्क आरो मुसुखा खालामनानै जारिमिन लिरनानै दोननाय राहा लागोन होनना फोरमायो MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा। गोहोगोरा गलदं बसुमतारीनि मांखरसालिखौ उइलियाम नार्जारीनि बाख्नायथाव हाबाफारिखौ साबायखर बावदों ओनसोलनि सानसुमैफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरा। 1990 मायथाइनि 10 अक्ट'बराव रुंसारि जानानै हारिनि बिखायाव गोबां सुख'हायै दाहा गालाङो रुंसारि गोहोगोरा सान्थनाथ बसुमतारी एबा गलदं बसुमतारी आरो बिथांखौ गान्दा खुंगुर बसुमतारी मुङैबो मोनथिनो हायो। स्निथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि मुंदांखा हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ मैया फुंबिलियाव बेखेवबाय आइबिलि पिकनिक स्पट
डेभेलपमेन्ट खुंफुं आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवबाय। बिटिसिनि दावबाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा गुदि हाबग्रा गेटखौ फिथा हास'ना बेखेवना होयो। गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे आइ रिभार भेलि पिकनिक स्पटआव दावबायना रंजानो एबा लावखार ओंखाम जानो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायदों। 8थि खौराङाव दङ। गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय सरकारनि षड़यन्त्रखौ बोखांना लाफिनागौमानि एबसुआ सरकारनि हेंथायै सोमावसारलांगोन होनना बुंदों एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 11थि बोसोरारि थान्दै जखनथाइखौ मैया सानसेनि हाबाफारिजों सिबियारि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। दख'रा आफादनि बुंथिगिरि शरत सिं बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एनस मुसाहारिया थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो। मिरु एबसुनिनो बुंथिगिरि अबिद नार्जारिया हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो। सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि आदिम सरगियारि नेहाथारि बगाराम मुसाहारि, सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारि, थुनलाइ नेहाथारि बिरहां नार्जारि, सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुमनि आफादगिरि अनु बसुमतारि, हुग्राजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बकतपारा मुदैबारि, गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि दुर्गेशर बर', ओनसोलनि फोरोंगिरिफोर, सानसुमैफोर, फरायसाफोर आरो रायजो राजाफोरनि थान्दै महरै मैखोमै बाहागो लानायजों थान्दै मेला जोबनानै थाङो। 9थि खौराङाव दङ। बाक्सा जिल्लानि फमुवा फोथार नतन श्रीपुर गामिनि रन्जन बर'आ बिसि किरण बर'नि ब्लाड केन्सार बेरामखौ फाहामनो थाखाय रायजो राजानिफ्राय राङारि मदद हास्थायदों। बेनिखायनो सोरबाफोर मदद हरनो गोसो जानाय रायजो राजा नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार 4123583557 IFSC कड SBIN 0005243 नि गेजेरजों हरनो हागोन। लोगोसे 9343559958 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन।